चिरां जिल्ला जिथि दुवार दख'र एबसुनि 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनायनि जोबथा गेलेनाया दिनै जोबथा जानानै थाङो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों दुलाराय बिटिआर रायजो नाङै गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो खुंगा जिथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफि 2024 मायथाइनि 13 बोसोर सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय गेलेनायखौ चिरां जिथि दुवार दख'र एबसुआ चिरां जिल्लानि सिङाव थानाय आस्राबारि एमबि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जुलाइ दाननि 18 अक्ट'निफ्राय खुंबोनानै दिनै थुंगेबाय। बे बादायलायनाया जिथि दुवार दख'रा सिंनि मोनबा दालाइसा आफादनि गेजेराव जादोंमोन। गोबां नारा-नाथा नाजाथाबनायनि गेजेरजों जोबथा बादायलायनायाव सफैदों खुंग्रिं दालाइसा एबसु आरो सान्तिपुर दालाइसा एबसुनि गेजेराव जायो। बे बादायलायनायाव मोननै हानजानि गेजेराव गोबां नारा-नाथा नाजालायदोंमोनब्लाबो सान्तिपुर दालाइसा एबसुआ खुंग्रिं दालाइसा एबसुजों 3 गलाव जेननो गोनां जायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि खनिन्द्र बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जिल्लानि आरो मिरुनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। लोगोसे जर'खा आलासि महरै आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दख'र सांग्रां ब्रह्म बिथां आरो माननि आलासि महरै रुनिखाता फरायसालिमानि गोरायुं दख'र बिजित ब्रह्म आरो रुनिखाता ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन समाजारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे रुनिखाता ओनसोलनि सानसुमै बिथांमोनाबो बाहागो लायो। जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बादायनायावहाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज मावथांखि बायदियै जोंनि जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांनाय 18 जुलाइनिफ्राय जागायनानै 3 बोसोर बैसोनि बादायलायनाय बे बादायलायनाय हाबाफारिया फैयै फैयै दिनै जोबथा बादायलायनाय हाबाफारिया जोबनानै फैबाय बा फाइनाल गेलेनाय दिनै हाबाफारिया जानानै थांबाय। दा बे फाइनाल खेलाखौ गेलेदोंमोन खुंग्रिं दालाइसा एबसु आरो बेनिफ्राय गेलेदोंमोन सान्तिपुर दालाइसा एबसु। दा खुंग्रिं दालाइसा एबसुआ 3 गलाव देरहासार जानानै देरहासार बान्थाखौ दिनै आजावनो हायो। आरो दिनैनि बे जोबथा बादायलायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। लोगोसे जर'खा आलासि हिसाबै बाहागो लाफैदोंमोन आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर दख'र सांग्रां ब्रह्म बिथाङा। लोगोसे ओनसोलनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना लैहोर लैहोर बाहागो लानानै दिनैनि बे जोबथा बादायलायनाय हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैबाय। बेनि थाखाय आङो साफ्रोमबो आलासिजों लोगोसे जोंनि ओनसोलनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि राजनिथि आफादनि दैदेनगिरि आरो बायदि बायदि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो। फैबाय थानाय समावबो बेबादिनो जोंखौ लैहोर लैहोर फैनानै बा लैहोर लैहोर मदद बा हेफाजाब होफैनानै जोंखौ हाबाफारि खुंफुंनायाव मदद आरो हेफाजाब खालामगोन आरो साक्सेसफुल खालामगोन बेखौनो मिजिंथिनाय जाबाय। आरो फैबाय थानाय समाव जोङो बेबादिनो हाबाफारिखौ लांबाय थागोन। बोसोरफ्रोमबो 7 बोसोर बैसोनि जे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफि बादायलायनाय बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय जों आखायाव लादों। जों बोसोरफ्रोमबो बे 7 बोसोर बैसोनि सिंनि बे उन्दै उन्दै लाइमोन गथ'साफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाखांहोनाय, गेलेनाय बिथिङाव दावगाहोनाय आरो इयुनाव साफा साफा जे फुटबलार महरै जे गायसननाय बे थांखिखौ लानानैनो जोङो बोसोरफ्रोमबो बे 13 बोसोर बैसोनि सिंनि जे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफि बादायलायनाय बे बादायलायनायखौ जोङो खुंलांबाय थागोन।